गुवाहाटी स्टेशन खुलुमबाय साफ्रोमबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों नुग्रोदो बरना लाहरनाय जाबाय। दायो दङ गुवाहाटी, सोर गुवाहाटी स्टेशनखौ नुवाखै नोंथांमोना नैबे आंनि ब्लगनि गेजेरजों नायना लादो। स्टेशन सिङाव हाबनानै माबायदि नोंथांमोना देखायगोन। गुवाहाटी स्टेशन लोगोफोर नायनानै ला, माब्लाबाफोर फैयोब्ला जायगाफोरखौ एसे नायनानै लादो नैबे आंनि ब्लगनि गेजेरजों। नायनानै ला, माब्लाबाफोर फैयोब्ला। एक नम्बर प्लेटफर्मखौनो खिथाहरनो रोङाखै जोंना लोगोफ्रा, मा जागोन बिदिजों। प्लेटफर्मनि नामाखौनो खिथाहरनो रोङाखै, नागिरगासिनो दं। थांसै दायो रङिया। मोनफैबाय जोङो दायो एक नम्बर प्लेटफर्म। थांसै बेजोंहाय, ओमफ्राय जोंना माखासे लोगोफ्रा ओरैहाय बासजोंहाय थांसिगोन रङियायाव लोगो हमनोसै। दायो ट्रेनाव गाखोबाय गुवाहाटीनिफ्राय, माने दायो बिदाय लानोसै आरो रङिया फारसे थांनोसै। Soregat dalang goलावथार दालाङा, एसे गोलावानो। जोब्बायलै लोगोफोर दालाङा। साना लांलाय, दसेनो माबा बादाम, दसेनो माबा फाजा, मा जानो। हाजोफ्रा नाय बेसे समायना, भिउसफोरखौ एसे नायनानै लादो नोंथांमोन गुवाहाटीनिखौ। बेयावबा आरो मा बानायदोंलाय नै, भिउसफोरखौ नायना लादो एसे। नै स्टुडियामा, खासेव खर' स्टुडियामा, खासेव स्टुडियामा नै बेनो खासेव स्टुडियामा। आरो गोजौ गोजौ बिराद गिदिर गिदिर बिल्डिं, मा जागोनथाय बेफोरखौथ' मिथिला। नुदों बिराद गिदिर गिदिर गोजौ बिल्डिं नुगासिनो नै। ट्रेनाव दङ दायो, ट्रेनाव थांगासिनो रङिया। Three days later. दायो रङिया स्टेसन मोनबाय। ओमफ्राय बे रङिया स्टेसनाव माने दायो मोनसे मन्दिरावहाय माने जोंखौ खिस्रि जानो लिंफैदों। बेवहाय माने खिस्रिखौ जाहैनोसै, माने लिंफैदों नालाय थांनांगौ। प्रसाद जानो लिंफैदों, बेनिखायनो खिस्रिखौ जानो थांनि दायो। खिस्रियाव मा दं देखायगोन दा। खिस्रिखौ जाखांबाय। खिस्रिया गोथावानोमोन, माने जेबो होनाय नङा दै, पुरा मिरामिस माने। ओमफ्राय निमु होदों आरो नारें, ओमफ्राय बे नारेंजोंहाय ओमफ्राय बिदिनो पापर होदों। जानानै मोजां मोनबाय। ओंखामबो उखैखादोंमोन, मानो होनोब्ला मैया मोनायावनो फैनायमोन नालाय, 6टायावनो। ओमफ्राय दा माने हरसो जाबाय बिदिनो। ओमफ्राय दाथ' आरो न' मोनहैब्लासो दा फ्रेस जासिगोन, उन्दुनोबो ओंखारदों। होमबा भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनसै। बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन। मोजां मोनोबा मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। भिडिअखौ एसेयावनो दोनसै, गोजोन्थों।